खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय फिसानो जाबा दाजा एसे एबिपि आफादनि बर'नि गोदान राजखान्थि दोलोनि फिसा ब्लक एपिबि लं लिभ ओइ दावहारु लिरदोंना ना फन सावरायदों रा नोंलाय अच्छा ha long live ABP long live बयबो सापर्ट हो हा 100% जों खाखा एपिबि नि मेम्बार प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासैबो दंजोबो नै माबा लिरग्लुंगासिनो दं माने वाल पेन्टिं होनगोन ना मागोनथाय बिदि आरोखि गासैबो बे जायगाखौबा सोरबा एफा गोथावनो गुफुरल' खालामना गालांगोनथाय दालांनो माखासेखौ एपिबि नि लिरनो थाखाय बिराद मोजां जाबाय दा मोनसेबो खुन्थिया गालांखाला दा गालाङा जों दिनै गालांला गालाङा सोरबा बिपिएफ निब्लाबो इउपिपिएल निब्लाबो नामा गालाङा बेयावहाय जों मोनदों लिरदों रायजोनि जायगासो नालाय बेयाव सोरबा आंनि नोंनि होननानैथ' बेखौ नों जोंबो आवग्रिनो हाया सोरबायाबो आवग्रिनो हाया थेवबो लाइन मोननैसो गालांदोब्रा बेखौ दा नायनोसै आग्लायोबा ओरैहाय पार्टि मोननै थाबायना बिपिएफ मोनसे इउपिपिएल मोनसे मोननै हान्जा थाबाय बिसोरनि थाखाय दोनदो एसे लिरफैथोंसै जोंबो लिरबाय बिसोरबो लिरफैथोंसै दालांखौ जिहेतु बिपिएफ नि आमोलावनो जानाय नङा होमबा ना मा होनना बुङो आं लिरग्रोनि र' बै मोननै राजखान्थि मोननै दङना बिसोरनोबो लिरहोदोब्रा जोंनिफ्राय गाहायसे गाहायसे जाहैबाय दा आखानो गाहायाव दोननायसै जों इसनोहाय इदिसो नालाय जोंनि राजखान्थि एबिपिआ आखानो इसनो गाहायाव दोननायसै आरोखि इदिसो पार्टि मोनैया जा लिरनो गाहायाव लिरफैथोंसै आरोखि इसोर गाहायसिन खासै नालाय थेवबो लाइन मोननैखौ दोनथारगोन आरोखि बिसोरनोबो दोनना होनोसै माने बिसोरनो गाहायाव खासै नालाय ओंखायनो गोजौआव लिरजोबबाय आरोखि जों गोजौनि खासै नालाय गोजौआव दावखौ लांगासिनो दंसै नालाय गोदान हिसाबै आच्छा थिगैनो दं लिरजोबबाय आरोखि जों केरल एपिबि लं लिभ जिन्दाबाद गिदिर गिदिर लिरदोरा माथो गोलैसो लिरनायसै नै लिरनाङासै नैबे खर'निफ्रायसो होखारा ओरै गोजौनिफ्रायनो मेथाइबो ओंखारखाबाय दा एपिबिआ जिन्दाबाद बै खर'बो होदोब्रा लिरदो नै बावहाय बै खर'आव बैनि थिग जाखादों दिनै थुक्राझार एरियायाव होफैदों एपिबिआ नोंलाय लिरखाखै ओरैनोल' थागासेन बोरै जानांगौ जाखो बिदिजोंलाय हा समाय हा नंगौ ओरैबायदि आरामाव लिरखादों आथिं हेबलायखानानै लिरखादों दा माने बिदि आथिं हेबनानै लिरनाय माने गोसो होनानै लिरनाय आरोखि नामा हा गोसो मोदोम जिउ होनानै लिरनाय आरोखि बेफोरो माखौ लिरदों होनना बुङोबा नैबे बे हांखो मोनथामखौ नायदो बिटिसि आव बिनिल' बार बारगोन एबारावहाय नामा गुबुन जेबो बारा हा बारगोन नामा गुबुन बारा अनलि एपिबि अनलि चान्स गैया गुबुना बारनायनि बारा बोरायबाय हा बोरायजोब्बाय दा बांद्राय बोरायखौ बांद्राय दोननो नाङालै ना माथो गोदान बानायनांगौ सोर फन हरलायखोब्रा जारलालै वालावहाय एपिबि लिरनाय जादों नालाय जेरावबो नै बे जाहैबाय ओरैहाय सान्तिपुर माबा माबि ओंखारहैजोब्बाय ओरैहाय थुक्राझाराव बारा गोजान गैला दावहारु फंबाय ओंखाम उखैबाय नामा माथो ओंखाम उखैनाय साइसल' नुदों आङो दाउ बयलारजों ओमफ्राय माने मा होनो केपसिकामजों जानानै फैदों ओंखायनोथ' उखैयाखै ना उखैफिनदों उखैयाखै ए दाउ बयलार जानायखायनोथ' दाउ फेसबुक पेज दङ बियो सम मोसायो बियो मोसानांगौ ओरैनो फल' खालामनानै हो मा नाम नोंनि फेसबुक पेज नामा माबामोन डमिनिक ब्रेकेटआव दावहारु खोनाखाबाय दा फल' खालामनानै हो बिराद खस्थ' खालामो बियो 11,000 आपग्रेडनाव दङ दा 11,000 मोनजाजेनबाय नामा पेजनिफ्राय मोनजाजेनबाय ओंखायनोथ' एसे जोंखोल नै बिना गारि गंसे दङ बेजोंनो लादोंदां दा बेजोंनो लाखादों फेसबुक पेजनि बेथनजोंनो हा लुना लादों आं लुना ओमफ्राय दा एपिबिआव एक्टिभ वार्कार
आच्छा मैया माहाय माहाय लिरा मैया दिउसआव लिरदों दागारि लिरदों नाथाय मैया आं समनि आंखालाव मोनसे न'खरनि गोनांथि जानायलाय आं मैया ओंखारहैनो हायासै ओंखारहैनो हायाखिसै ओमफ्राय दिनैबो फुल टाइम दिनै एसे फुल टाइम फैनो हाबाय आच्छा नै बेफोरबायदि लिरगासिनो दं हो हाबगासिनो दं खुनथिया बोरै जे मोनसेबो लिरफेरि मोनसनखो दा दोनला जायदों मोनसेबो एपिबिल' खालामजोबलांसिगोन दालांखौनो नै मुथथे जेरावखि दालां गुफुर गुफुर नुवा मानो बावहायनो एपिबि जाजोबसिगोन आरोखि ओरैहाय थुक्राझारनिफ्राय ओरै मा जायगायाव थाङोथाय आमलायबादा थांनाय जायगा बे र'डआवहाय रुनिखाथाबो ओंखारहैबाय ओरैहाय ओमफ्राय जेसेबां दालां गुफुर दंना बेफोरबायदि गुफुर गुफुर सुनै फुननाय सुबिदायानो जाबाय एब्र'हाय बे गुफुर कालार फुननो बारग'बाय एपिबि जेरावबो माने बेफोरबो बिराद गिदिर गिदिर केम्पेन ना ओमफ्राय गामियाव जेरावखि जाया मानो नोङो मा होनना बुङो बेनार गिदिर गिदिर होनानै दं बेफोरबो मोनसे जयनिं बा जयनिं नङाब्लाबो जेसेबां राजखान्थिनि दोलोनि नों जेरावबो गोहोम खोख्लैनो हायाब्लाबो खिन्थु बे मोनसे बेनार गामि दरफ्रोमावबो जुदि होनानै दोनोब्ला बे मोनसे गिदिर केम्पेन बा बेबायदि जायो आरोखि ओंखायनो होलाबायनो नै दुब्लि माइ गायदों वाव बिराद मोजां हाब्रुबारि गानो लुबैदों एसे गायना रोमै रोमै माइ गायदों मालाय जेसेबां मानसिफोर फैसों माथो जोंनिया बिटिआरनि CM खौल' बुंलाङोब्रा बोरै जानो बिसिबां थगायनायनिल' खोथा होनो होनबाथ' एसे साननो गोनाङानो जादों एबारावहाय जेसेबांखि रायजो राजाफोर फैयो पाब्लिकफोर फैयो लोगो हम सों बेफोर मा बुङो जायखिजाया प्रमद बर'नि अनगायै मोननै दङ गोदानावनो जों रासिन थागोन नै बेफोरबायदि बाथ्राखौ होननानै बुङो प्रमद बर'नि माने सोर UPPL नि अनगायै UPPL आ मालाय बेसेबां थगायनाय 5 बोसोर थगायनानै जाबाय बा 5 बोसोराखौ थगायनानै माबा माबि खालामजोब्बाय नङा होनबा नों फारसेनिफ्राय होननानै बुंजायो दा मावद्रायाखै नङा मावदों प्रमद बर'आबो माखौ मावदों होननानै बुङोबा APSC फरायनाय माबा मोनसे फ्रि होदोंनो ओमफ्राय नलेज फेस्टिभेल जों नलेज फेस्टिभेलावहाय जों माखासे जेसेबां राजखान्थि दोलोआनो फैया मानो बावहाय नलेजखौ जों मा होदों राजखान्थिखौ सोलों नाथायबा थगायनांगौ गाव सिगां देरग्रो बिनि उनावसो रायजोखौ नाय बेफोरबायदि मोनसे नलेज फेस्टिभेलखौ जों होनो मोनदों बिनि उनाव मा होदों दुरान काप नङा होमबा लाइमोन इउथ्सफोरखौ फुटबल गेलेनाय मानाय बेफोरबायदियाव एसे माबा थुलुंगा होदों बेफोर आरोखि बाद बाखि लामा सामा बा बहाबा माबा मोनसे मावनाय NDFB आफादनि सेंग्राफोरनि माखासे दुख सुख NDFBनि खोथाल' नङा रायजो राजाफ्रा दिनै NDFBनि मुङाव गोबां बुख्रुब जादों बावहाय जेसेबांफोर दङ APB लिरनायफोर बिथांमोना बुख्रुब जानाय सुख्रुब जानाय दिनै बेफोरबायदिनि दुख सुखखौ जेबो बुजियासै नाथायबा गावनि दुखखौल'नो बुजिदों आरोखि सोर बुजिदों बिथां प्रमद बर'आ नायनानै लाग्रोनि गोलाव बाथ्रा बुङा दे आं दिनै APBनि अनलि जेरावखि जाया माने माने पेइन्टिं खालामनाय बिदि जेरावखि जाया माने पस्ट खुन्था बा माबा मोनसेयाव लिरनाय ना बेफोरबायदिखौ जों दिनैनि दिनाव बेखौल'नो खोन्थागोन आरो नायग्रोनि एसे ओंखाम संना जाग्रा थाराय बन नांगौ मानि गोसोब्लानो हो संनानै बेदरानो सारायाबो जा गांलाबलाबखा गेस टेस्ट गासिबो दङ खान्थाल सिख'लायनाया ओरैबायदि जालायथारदों नै खामानि मावनो गारनानै खामानि मावनायनि ना बुस्थुआ बिराद जानो लुबैयो आरोखि नांजोब्बाय दा कालार नांजोब्बाय नालाय। माबा लिरदोंमोन मा लिरदोंमोनलाय
पिबिनि वाल पोस्टारिं वाल पोस्टार खोन्थानोबो रोङानो मा लिरखो बिदिब्ला नोंथ' जानोसो फैथारदों बे बे जानोसो फैखागोन बे गावबो जाखादों इउटुबाराबो बुजायना इउटुबारा गावनो जादों बोथोरनि नालाय बोथोरनि खोन्था बेसे अयथासार जाखाबाय लिरनायालाय लिरखायाखै बे जानो अस्टारसोखा बे लिरखायाखै मोनसेबो लिरखायाखै देरहासार इस्लारि मोननि जायगा दालाङाव लिरफबजोब्बाय देरहासार इस्लारिनि वालाव उसुङाव इन्जुराव लिरफबनानै दोनहैजोबनांगौ नामा देरहासार इस्लारि इउटुबारनि न'आव टयलेटआवबो लिरनांगौ ओंखाम संग्रायावबो लिरनांगौ उन्दुग्रायावबो इन्जुरानो एपिपि जाजोबनांगौ बिनिया औ देरहासारनिया दा न'आ गासिबो जाजोबनांगौ न'आवनो थागोन बे दामानि बेस्थ' थारुन बे हादानाव हा दङना एसे आबाद दं माबाया गैलेलै सयथिबो गोलाव जाबाय गोलाव खोथा बुंबाय गोलाव बाथ्रा खोनानोबो मोनबाय थ' लोगोफोर गोलाव खालामनो सानाखै दिनैनि बे जाबादा जा सुंद' ब्लग बायदि लाबोनाय भिडिअखौ बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारि